जाख्ल'नायनि हेंथायै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लाडु सिंहखौ होखारनानै गोदान भाइस चेन्सेलर थिसननांगौनि थाखाय दिनै गुवाहाटीनि ससल 6 माइलआव दुलाराय बर' फरायसा आफादा 3 घन्टा धरना लादों। बिटिआरनि सिमा बारायनाया थाबैनो जायाब्ला फिन एबसुआ सोमावसारफिनगोन। सिमा बारायनाया जुदि थाब जायाबा आन्दोलन जागोन। जेलाव थानाय एनडिएबिफोरखौ थाबैनो गहोआब्ला आन्दोलन खालामगोन। जेलाव थानाय एनडिएबिफोरखौ गहोनांगौनि थाखाय आन्दोलन जागोन। एकर्ड इमप्लिमेन्टेशनआ सम मथे जायाब्ला बिनि थाखाय फिन सोमावसारफिनगोन। एकर्ड इमप्लिमेन्टेशनआ टाइम बाउन्ड जायाब्ला बिनि थाखाय आन्दोलन जागोन। बर' कसारी काउन्सिलनि गामि सोसननाय समस्ति दानाया सम मथे जायाब्ला आन्दोलन खालामगोन। बर' कसारी काउन्सिलनि गामि सोनाय समस्ति दानाया टाइम मथे जायाबा आन्दोलन जागोन। बे धरना होनायनि गेजेरावनो बिबुंथि होदों दि मेरु एबसुनि मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर'आ। बेराफारसेथिंजाय आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ खौरांनि गेजेरजों बुंदों दि बिटिआरनि सिमा बारायनाय खामानिया सोलिगासिनो। 2025 मायथाइनि सिगां बेनि खामानिफोरा मावफुंजाजोबगोन। सिमा बारायनायनि हाबाया लोगोसेनो जाफानांगोन। आं सानो सिमा बारायनायनि गासै हाबाफारिफ्रा 2025 मायथाइयाव काउन्सिलनि जि इलेक्सन जानो थांगासिनो दङ बेनि बहुद सिगांनो जाफुंगोन होननानै आं सानो। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्ज। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।